हेल' लोगोफोर दिनै नै जोंनि लोगोनि न'आव जोङो फैदों बेरायफैदों नोंथांमोना नायलांबाय था बिथाङा नै बिनि सिथ्लायाव सफैबाय न'खौबो देखायनोसै ओरैबायदि न' मोजां लुदों बियो बा जोंनि लोगो खन्थाइ आफादाव सिगां बेखौ खन्थाइ होनना बुङो नामा नायलांबाय था नायलां नैबे बिनि हिन्जाव खन्थाइनि हिन्जाव नै नायलांदो मा ओंख्रिब्रा अमा बेदर ओमफ्राय दालि जहल जाखांबाय नामा जायाखै दाबो आदसा दे ओरै नै जोंनि लोगोफ्रा फैनानै जिरायगासिनो दं नै ओरै नाहरदो नै क'क्राझाराव थांनो ओंखारदों क'क्राझार सेक्रेटारि अफिसाव थांनो नागिरदों नै दुगैगासिनो दं दाबो दुगैखाङालै बियो दे थाब दुगैखां दे मा लाजियो दुगैनायखौ लाजियो नामा ओमफ्राय ओरैहाय नै बिराद दै देरदों नालाय नै दैया दै जा अखा हादोंना ओरै थालिर बागान बे थालिर बागाना बिनि गोजा गासिबो नायलां नै फाथोबो दं बाब जोंना माहाजोननिजों थांजायालै माहाजोन नोंना दै गोजाना नै बाबुआ नै बे खन्थाइनि फिसाज्ला सासेल' बाबु मा ओंख्रि दे मा ओंख्रि ए दद' बेदर नोंनिजों थांजायालै माहाजोन थांनायाथ' थांथारनांगौमोन नै एकदम हाब्रुजोब नै आयु होमबाबो माहाजोननि न'खौ एसे खेबना लायथारनोसैलै र' हांसोबो दंनो बिसिनाव बिराद बुरजानो हांसोखौबो दिन्थिलांगोन नायलां लोगोफोर ओरै नै गोगोम लोमजोबथारदोंलै नोंसिनाव ने आयु दै गोजा दैजोब बिराद दै नै जोंना माहाजोननि न'आ मा मावदोंब्रा माहाजोन टाइम मावदोंलै नै दैज्लांनि दान्दा सेवजोबथारबाय नंगौ गोदान सोलाय नागिरदों मा खालामगोन हा मा खालामनो दख'ना गोदान दंना नै बे बाजै बिनि हिन्जाव नोगोर लाजियोलै बाजै ओमफ्राय हांसो बुरजा दं होनलाय नोंसिनाव नंगौना आदसा नै दंमारोसोलै नोंमार गथ' हाग्रानि एम्फौ जानायखाय गोगोम देरबायलै ने आरो दंबावोसो फानो मासेयाव बेसेबांब्रा 20 थाखाल' नंगौना नङा नंगौब्रा हनै नायदो हनै 200 थाखानि 20 थाखा हरो आङो नंगौ 20 थाखानि हरसै आङो नायदो होद बे आं दाख्लै बिदिखौहाय माबानि 100नि लाबोदों नै नायलांनो हांसोआ दंमारोथ' नैबावनो दोनो हांसोखौ नायला नैबे बाजैनि सि दाग्रा दै लोमबाय गोदाव सोराव गाहायाव लुनानै दोनबाय नालाय नै बे आदा जिंखायनि न' नै दाउआबो गोग्गोम दं फाग्लानाव मासेबो जाहोआ फैबाबो ओमफ्राय फाग्लालै नोरै दुगैग्रा खल नैबे ओंखाम संग्रा नै नायदो नै जाखांजोबखो ना माखोथाय दराम फांजोबनायसो मावदो नों माहाजोन माइ गायदोंना गायाखैरा नोंहालाय गायोलै गायो
एसे बोथोर जाबा मासिम खामानि मावग्राब्ला उफाय गैयालै नै हिनजावफ्रा होसोनो नागिरोना नंगौ माथो सि दानना होथारनांगौ नै उफाय गैया अखाजों सिजोब्बायना अखाबो गोगोम हादोंलै ने हाबा हरसे उन्दुनाखै आच्छा सानबैसे हागोन बादिब्रा अखालाय निउसाव होनाय बादिबा सानबासो फैबावनो हागौ आच्छा सानबासो खारथां नायलां लोगोफोर नै माहाजोना बिराद खामानि मावो सिगां दङ अखा हानायाबो जोंनि थाखाय नांसिगौ आच्छा माइ गायनो ना माइ गायनांगौ बावैसो गोजोनथोंसै लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय